नोंनि थार आखलखौनो मोजाङै दिन्थियोब्ला बांसिन सिख्लाफोरनि गोसोआ नाङो। सिख्लाफोरा बैसोर सेंग्राफोरखौ मोजां मोनो आरो इन्ट्रेस्ट लायो जाय गावनि आसलि पार्सनेलिटि एबा केरेक्टारखौ दिन्थियो। जेब्ला नोंथाङा सिख्लानि बाथ्रा खोनासङो आरो ध्यान लाखियो अब्ला बियो बिथांखौ स्पेशल फिल मोनदांहोयो। बेनो आसलि बाथ्राया जाय सिख्लाफोरखौ गावनो गाव गोसो बोहोयो। दिनै जों सावरायगोन सेंग्राफ्रा एबा हौवाफ्रा माबोरै गावनि पार्सनेलिटिखौ सोलायनो हागोन। समायना हेन्डसाम नुनाय आरो बाथ्रा रायलायनायजोंल' गोसो बोनो हाया। सिख्लाफोरखौ गोसो बोहोनो थाखाय नोंथांनि कनफिडेन्स, एटिट्युड आरो बिहेभियारासो बांसिन गोनांथार जिराद। गिबि आरो बयनिख्रुइ गोनांथार बाथ्राया जाबाय सेल्फ कनफिडेन्स। जुदि नोंथाङा गावखौनो गाव मोजां मोननो रोङाब्ला आरो गावखौनो मोजाङै बुजिनो रोङाब्ला अब्ला गुबुन सुबुंफोरा नोंथांखौ माबोरै बुजिगोन। सिख्लाफोरा बैसोर सेंग्राफोरखौसो नायनो मोजां मोनो जायफोर सेंग्राया गावनि डिसिसन कनफिडेन्ट आरो गावनि जिउनि लामाखौ क्लियार बानायना लाखायो। सेल्फ कनफिडेन्सजों नोंथाङा नोंथांनि पावारखौ दिन्थियो। बेयो नोंथांनि खामानियावल' हेफाजाब होआ, लोगोसे बेयो नोंथांनि रिलेशनशिपआवबो नोंखौ समायना नुहोयो आरो गोसो बोनो हानाय खालामना होयो। नाथाय बेयो नङादि नोंथाङा गासैबो समावनो पारफेक्ट नुगोन। सेल्फ कनफिडेन्सनि ओंथिया जाबाय नोंथाङा नोंथांखौ बयनिख्रुइबो साबसिन खालामनो नाजानाय। नेक्स्ट स्टेपआ जाबाय कमिउनिकेसन। जुदि नोंथाङा सोरबा सिख्लाजों रायज्लायब्ला बाथ्राखौल' दा खोनासं, बिथांनि बाथ्राखौ हमदांनो नाजा। बाथ्रा सावरायब्ला अब्ला नोंथांनि मेगनाव नोंथांनि इमसन्स जेरैबायदि सुखु दुखु जेंनाफोरखौ मोजाङै फोरमायनो हानांगोन। जुदि नोंथाङा बाथ्रा माबा मोनसे सोमोन्दो थानाय आरो भद्रता नुजानो नांगोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे बाथ्रा सावरायनायाव असे इन्ट्रेस्टखौ दिन्थियोब्ला अब्ला सिख्लाया गोसोआव मोनदाङोदि नोंथाङा बिथांखौ थार गोसोजों बुजिनो नागिरो। बेनो आसलि बाथ्राया जाय सिख्लाफोरखौ गावनो गाव गोसो बोहोयो। जेब्ला नोंथाङा सिख्लानि बाथ्रा खोनासङो आरो ध्यान लाखियो अब्ला बियो बिथांखौ स्पेशल फिल मोनदांहोयो। दायो सावरायदिनि गोनांथार बाथ्रानि सायाव। बेफोर गोनांथार बाथ्राया जाबाय हबिस आरो इन्ट्रेस्टफोरखौ बुजिनाय। नोंथांमोना हबिस आरो इन्ट्रेस्टनि ओंथिखौ एसेब्लाबो बुजिखायो जानो हागौ। जेब्ला नोंथाङा सिख्लानि हबिसफोरनि फारसे बाथ्रा सावरायब्ला आरो बेखौ मोजां खोनासङोब्ला आरो इन्ट्रेस्ट दिन्थिब्ला अब्ला बिथाङा सानोदि नोंथाङा बिथांनि फिलिंसखौ साननाय हनायखौ बुजिदों। जेरैबायदि बे सिख्लाया पेन्टिं खालामनो मोजां मोनोब्ला एबा दावबायनो गोसो दङब्ला अब्ला नोंथाङा बिथांखौ मोनदाङोदि आं नोंथांनि लुबैनायखौ हमदां मोनो। बे मोनसे लामा गावनि साननायखौ फोरमायनायनि। बिथांखौ एसेबो प्रेसार होआलासिनो। बेयो मात्र बाथ्राल' नङा, बेयो नोंथांनि आखलखौ दिन्थियो। जुदि नोंथाङा बिथांनि मोजां मोननायफोरखौ लानानै बाथ्रा सावरायब्ला अब्ला बिथाङा गावनो गाव नोंथांनि फारसे गोसो जालाङो। जेब्ला नों नोंथांनि आसलि आत्मा, नोंनि थार आखलखौनो मोजाङै दिन्थियोब्ला बांसिन सिख्लाफोरनि गोसोआ नाङो। सिख्लाफोरा बैसोर सेंग्राफोरखौ मोजां मोनो आरो इन्ट्रेस्ट लायो जाय गावनि आसलि पार्सनेलिटि एबा केरेक्टारखौ दिन्थियो। सिख्लाफोरा बैसोर सेंग्राफोरखौसो मोजां मोनो जाय डाइरेक्ट लुबैनाय साननायफोरखौ बुंना होयो। नोङो नोंथांनि बुंनो गोनांखौ सिदा बुंना होखायोब्ला अब्ला बै सिख्लाया सेफ मोनदाङो, गिनाय गैया आरो लाजिनाय गैया जालाङो। बेफोरबायदि आखुआ सिख्लाफोरनि गोसोखौ बोयो। आरो बयनिख्रुइ गोनांथार बाथ्राया जाबाय अरायबो सिख्लाखौ रेसपेक्ट होनो नांगौ, भद्र दिन्थिनांगौ, गाज्रि आखल दिन्थिनो नाङा। बेफोर सिख्लाफोरनि गोसोखौ गलि होयो। नोंथाङा नोंथांनि साननायफोरखौ रेसपेक्टफुली फोरमायोब्ला नोंथांनि महरा अरायबो सिख्लानि गोसोआव जयो। सेंग्राफोरा सिख्लाफोरखौ गोसो बोहोनो थाखाय साखोन सिखोन थानाया गोनांथार। मोजाङै साननाय, मोजाङै खानाय सिननाय, ड्रेस गाननाय, मानसिया जेरै थाब्ला मोजां जेन्टेल नुयो थिग बेबायदि थानांगौ। आरो बेयो नङादि खानाय बोनांगौ, कालार खालामनांगौ, दामि दामि बाइक साखावनांगौ, दामि मबाइल लानांगौ, दामि ड्रेस गाननांगौ। सेंग्राफ्रा जेब्ला गावखौ एसे मोजाङै लाखिनो नाजायोब्ला बियो गावनिनो मोजां आरो गावखौ फोथायथिया बाङो आरो बयजोंबो अनसायजायो। बैफोर जाबाय मोनसे सिम्पोल आइडिया सासे सिख्लाखौ गोसो गलै होनायनि। गुबुन मोनसे ट्रिकआ जाबाय दान होग्रा जानाय, सनमान होग्रा। अरायबो बेफोरबायदि आखल आखुआ सिख्लाफोरनि गोसोखौ सम्बुक बायदि बोगथाबो। भिडिअनि जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानोदि नोंथाङा माब्लाबाबो गावनि केरेक्टारखौ नंखाय दिन्थिनो नाङा, माने थगायनो नाङा। जुदि नोंथाङा गावखौनो गाव मोजां मोनोब्ला, सनमान होनानै रायज्लायोब्ला बेफोरबायदि केरेक्टारा सिख्लानि गोसोखौ बोयो। नोंथाङा गावखौ गावनि महरावनो, केरेक्टारावनो आरो सनमान दिन्थियोब्ला नोंथांनि लाभ लाइफआ स्ट्रं जायो। बैफोर गावखौल' जौगाहोनाय एबा सिख्लाफोर गोसो बोनायल' नङा, नाथाय लाभ रिलेसन, गोसो थोलायनायफोरखौबो मोनसे मोजां लामा होयो। मोजां मोनलायनाय, गोसो थोलायनायाव सनमान होनाय आरो रायज्लायनाया जोबोर गोनांथार। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। लोगोसे नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मानि सायाव नांगौ कमेन्टआव फोरमायहर।